हाय लोगोफोर आं जाबाय साबि नार्जारी बे भिडिअ जाबाय आंनि YouTube चेनेलनि फार्स्ट व्लगिं भिडिअ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामो दाबाव आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो ताकि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनि सिगाङाव मिस जायैबादि दिनै आं नोंथांनि सिगाङाव आंनि बारै एसे खोथानो सानसै आंनि नामखौलाय आङो सिगांनो खोन्थाखाबाय आं थायो बेंगलरनि जिगनि इन्डास्ट्रियेल एरियायावहाय आरो आं बे भिडिअखौ खालामदों आंनि थानाय न' बिल्डिं गोजौनिफ्राय आरो आं दा बेयावनि माखासे जायगाफोरखौ आरो कम्पानिखौ दिन्थिहरगोनसै नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना नायनो हागोन जे न'फोरखौ नोंथांमोना नुदों बेनो जाबाय जिगनि एरिया आरो बेयावनो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय थाफैनानै दं मानसिफ्रा आरो बर' हारिफोरबो दङ आरो आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो बिसोरखौ दिन्थिगोन आरो आं बनि माखासे कम्पानिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिहरबावोसै जे न'फोरखौ नुदों बेफोरनो जाबाय कम्पानिया जोबनो थाङा ओरै थाङोला गासिबो कम्पानि गोजा नागथा नागसि गासैबो कम्पानि गोजायो आरो ओरैजोंबो दङ ओरैहाय न'फोरा बाथियो आङो बेखौ दिन्थिनो हानायले नेक्स्ट भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बै जों गोजौ बिल्डिंखौ नुदों बे जाहैबाय कम्पानि बियो आरो आं बनि कम्पानिफोरखौ गासैखौबो दिन्थिनो हायाखै आरो आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो खोन्थागोन आरो कम्पानि नामफोरखौबो आङो खोन्थागोन नोंथांमोननो जे कम्पानिफोरखौ आङो दिन्थिबाय बेयावनो गोबां मानसिफोरा मावद्लायो आरो दा गोबां कम्पानियानो बन्द मानो होनब्ला लकडाउन आरो जायफ्रा फैनो सानदों नोंथांमोना दाफैथ' नोंथांमोना मा समाव फैजागोन आङो बेखौ नेक्स्ट भिडिअआवबा आपडेट खालामना होगोन आरो लास्ट खावलायनाय थाबाय आंनि भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामना हो आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो ताकि नेक्स्ट भिडिअ नोंथांनि सिगाङावहाय मिस जायैबादि बाय बाय हाय लोगोफोर आं जाबाय साबि नार्जारी बे भिडिअआ जाहैबाय आंनि प्रथम YouTube चेनेल बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामो आंनि बे भिडिअआव नोंथांमोननो आङो आंनि बारै एसे खोथानो सानदों बेनो जाहैबाय आङो बेंगलरावहाय 2 बोसोरसै आरो बेयावनो बे कम्पानिफ्रावनो गोबां मानसिफोरा मावो आरो दाथ' लकडाउन दा कम्पानिफ्राबो बांसिनानो अफ दा खुनु सोरबाफोर फैनो सानोब्ला फैयानो मोजां थ' आरो आं बनि कम्पानिफोरखौ गासैखौबो दिन्थिनो हायाखै आरो आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो खोन्थागोन आरो कम्पानि नामफोरखौबो आङो खोन्थागोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय खावलायनाय थाबावबाय नोंथांमोना थाखाय नेक्स्ट भिडिअआवहाय कम्पानिफोरखौ आरो कम्पानि नामफोरखौ मिथिनो हानाय बादि ओमफ्राय माथो जोबमायसै